खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिन जानानै बयखौ बरायना लाबाय दिनै 21 जानुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ त्रिपुरा मणिपुर आरो मेघालय गायसननाय सान एबा त्रिपुरा मणिपुर एन्ड मेघालय फाउन्डेसन डे महरै फालिनाय जायो। 21 जानुवारि इं 1972 मायथाइयाव त्रिपुरा मणिपुर आरो मेघालय रायजोफोरा इं 1971 मायथाइनि सा सानजा ओनसोल दाफामफिननाय आयेननि सिङाव आबुं रायजो जादोंमोन। बेनिखायनो त्रिपुरा मणिपुर आरो मेघालया 21 जानुवारियाव गावसोरनि रायजो दानाय सान फालियो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड रिलिजन डे, वर्ल्ड स्नो डे आरो इन्टारनेशनेल फ्लेग डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।